रायजो राजा नोंथांमोन बाथ्राया जोबोद सिरियास। जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय बड'लेण्डनि सिङाव थानाय बे 35 लाख बर' रायजो राजाफोरा जोबोद सिन्था खालामनो गोनां आरो साननो गोनां बाथ्रा। मानोना नोंथांमोना रिसेन्टलि साननैसो सिगां बिजेपिनि रन्जित कुमार दास बिथाङा सासे इन्डियान पलिटिसियान आरो सासे जार्नालिस्ट जोंनि आसामनिफ्राय, आरो बिथाङा मिनिस्टार अफ पन्सायत आरो रुरेल डेभेलपमेन्टनि गोबां खामानि मावो। थ' बिथाङा बुंदोंमोन, बिथाङा मा फोरमायदों, ओरैबायदि बुंदों बिथाङा, थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिजेपिया 1निफ्राय 9था समस्ति सिट बिथांमोना आवग्रिनो हादोंमोन। आरो बिथांमोना एबार मा बुंदों, एबार 9 जायखौ जों 9 18 18था सिट बिथांमोना आवग्रिगोन होनना बुंदों। बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना 9था सिट आवग्रिगोन। आरो बिथांमोना मा होनदों, बिग ब्रादार, माने आसामाव एबा बिटिआराव बिथांमोना बिग ब्रादार जानो थांगासिनो दं होनना बुंदों। आरो सरकाराव फैनायनि उनाव बिथांमोना मा बुंदों, जोंनि बिटिसिखौ बिटिआरखौ रिमट कन्ट्रलजोंसो सालायगोन होनना बुंदों। नोंथांमोना हमनो हादोंना बे बाथ्राखौ? रिमट कन्ट्रल माने मा? बिथांमोना दिसपुर एबा गुवाहाटियाव थानानै बिथांमोना जोंनि बिटिसिखौ सामलायहरगोन। माजों? रिमट कन्ट्रलजों सामलायहरगोन। मानोना बिथांमोना जोंनि जायगायाव फैनाय नङा, जोंनि जायगायाव फैनानै नायफैनाय नङा, बिथांमोना खालि रिमट कन्ट्रलजोंसो सामलायगोन होननानै बुंदों। थ' बेबायदि जायोब्ला, बिजेपिया जुदि सरकाराव फैनायनि उनाव बेबायदि जायोब्ला, जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोना 35 लाख बर' रायजो राजा नोंथांमोना नैबे इलेक्सनाव बिजेपिनो भट होगोन ना? बिजेपि पार्टिनो दोलोनो नोंथांमोना भट होगोन ना बेबायदि जायोब्ला? थ' बेखायनो साननो गोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोङो बे बिटिसिया ओरैनो सोरजिजानाय नङा। रायजो राजा नोंथांमोन, बे 6 सिडिउल एबा बिटिआरआ बे मोनसे ट्राइबेलफोरनि मोनसे बर'फोरनि मोनसे बियो गावनो गाव खुंनो हानाय अट'नमास काउन्सिल, अट'नमास बड' काउन्सिल होनदों जायखौ जों, गावनो गाव खुंनो हानाय मोनसे बे थेलेबलेब रायजो बियो। थ' बे रायजोखौ जोंनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनि बर'फोरनि थाखायसो होखादों, ट्राइबेलफोरनि थाखायसो बेखौ जोंनो रिजार्भेसन खालामनानै होदों। जायखौ 30टा सिटआनो बर'नि रिजार्भेसन आरो 10थाया आदार कास्टनि थाखाय, नन ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भेसन दं। रायजो राजा नोंथांमोन, बिनिखायनो बिथांमोना नन ट्राइबेलनि जायगायाव बिथांमोना 9था सिट मोनदों बिजेपिया। दिनैनि बे समाव बिथांमोना मा सिमां नुदों, 9था 18था सिट लानायनि सिमां नुदों रायजो राजा नोंथांमोन। आरो नैबे बिटिसिखौ 6 सिडिउलखौ, बर'नि 6 सिडिउलखौ बे नेशनेल पार्टि बिजेपिनि आखायाव एबा कंग्रेसनि आखायाव, बबेबा गुबुन पार्टि दोलोनि आखायाव हगारना होनाया, थांहोनाया जोबोद दुखुनांथावना। आरो नैबेखौ हमथानाया साफ्रोमबो बर' रायजो राजानि बिबान, बिराद गिलिर बिबान दं होननानै आं सानो रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो जाहाथे सांग्रां जायो नोंथांमोना, माब्लाबाबो बिजेपियाव भट होनो नाङा। मानोना बिजेपियाव बर'नि केन्डिडेट थायोब्लाबो, बिजेपियाव बर'नि एमसिएलएफोर थायोब्लाबो बिथांमोननि मुङाव जाहाथे नोंथांमोना भट होआ। नङाब्ला बोरैबाफोर जुदि बिजेपिया जुदि हारसिं सिंगेल डिजिट नाम्बार लानानै जुदि बिटिसिखौ सासन खालायोब्ला, बिथांमोना मा खालामगोन, रिमट कन्ट्रलजोंसो सामलायनायनि बाथ्रा बुंदों। नोंथांमोना नैबे स्क्रिनशटआव नाय, नैबे स्क्रिनशटआव नोंथांमोन होगोन, बिजेपि विल रान बिटिसि बिटिआर बाय द रिमट कन्ट्रल होनना बुंदों। आरो रायजो राजा नोंथांमोना, जोङो बे बिटिसि आरो बिटिआरखौ जोङो गुबुन हारिफोरजों नासयजानाय, सोबख'जानाय, गादब जानाय, मुगै जानायनिफ्राय जोङो गोबां जोंनि बर'
माखासे दावहारुफोरनि जोंनि बिर जोहोलावफोरनि थैनि बिनिमयावसो जों बेखौ मोन्दों रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो जों बयबो खौसे जानानै जाहाथे जाय सरकारा, जाय दोलोआ, जाय पार्टिया दिनै बर' जाथिनि थाखाय 35 लाख बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावगासिनो दं, जौगानायनि खामानि मावगासिनो दं, गोजोन आरो खौसेथिनि खामानि मावगासिनो दं, प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकार, बेखौ नोंथांमोना सिंगेल पार्टि जानानै देरहासार खालामनानै बिथांमोनखौ हारसिं सरकार दानायाव रायजो राजा नोंथांमोना जाहाथे मदद खालायो। थ' आं बेखौनो खावलायबाय। थ' बेयाव आङो एसामिसै बुंनो गोसो गैया, एसामिसफ्रा मोनथिनो गोनां गैया, जायनि जाहोनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रासो बे बाथ्राखौ मोनथिनानै थानाया गाहाम। जाय नोंथांमोना ससियेल मिडिया दिनै फेसबुक बाहायो, इउटुब बाहायो, नोंथांमोना इउटुबाव नायनानै माखासे बाथ्राफोरखौ सोर मा बुंदों, सोर मा बुङाखै, सोर माबायदि कन्ट्रभार्सि खालामदों, सोर माबायदि माने कनस्पिरेसि खालामदों, बैफोरबायदि बाथ्राफोरखौ नोंथांमोना जोंनि रायजो राजाफोराबो दिनै बिजिरनो हानायनि सक्ति आरो गोहो थानाया गोनांथि दं होननानै आं सानो। थ' बे समाव जोङो खोब बेयो माने जोङो बिजिरनायनि सम, नायबिजिरनायनि सम, आरो बबेबायदि सरकारखौ, बबेबायदि दोलोखौ, सोरबायदि बेक्तिखौ जोङो पावाराव लाबोनांगौ, बेखौबो जोङो साननाया जोबोद गोनांथार रायजो राजा नोंथां। थ' बे समाव आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, नोंथांमोनाबो गोबां बरिं मोनगोन। थ' बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय। थेंक इउ, लाभ इउ अल।